बाक्सा जिल्लानि जाला भेब्ला बर'पारानि मानगोनां मुस्रि सनेस्वर बर' बर'नि गुबै सिनायथिजों मोनसे आफोनारि नखर मुस्रि सनेस्वर बर'नि नैबे जाला भेब्ला गामियाव जोङो जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय बिथांखौ जोङो खौरां लानो फैयो। बिथाङानो जाबाय सासे मुंदांखा खुगा मेथाइ रोजाबगिरि सनेस्वर बर'। गुबै बिथाङा सासे मेथाइ रोजाबगिरि। बे समाव आं गुबुन फारसेथिं फैनोसै। बिथाङा नैबे न'आव रुमाव बे जाबाय बिथांनि मोनसे स्टाडि रुम बायदि, बिथाङा ड्रयिं रुम, बेवहाय साजायना दोनदों गावनि दामजुफोर, बिथांनि दामजुफोर बेवहाय नुनो मोन्दों। खाम आरो नैबेहाय दङ बाक्स मा दं नाय बसना सिफुं दंजोबो बेहाय। नैबेहाय सिफुं दं, बर'नि गुबै सिफुं। आरो बिथांनियाव दं नैबे दथरा ना आदा बियो दनथरा। आरो बेवहायनो दङ नैबे थरखा आरो नैबे जाबाय सेरजा। बिथाङाथ' सासे लिरगिरिबो। बिथाङा मोजां गिदिर गिदिर बिजाबफोर लिरदों, एपिक लिरदों, सेमि एपिक लिरदों आरो बायदिसिना बर' बोराइनि माने सल'बाथाफोर दङ बेहाय बिथांनि पाब्लिश खालामनाय। बिनि बागै जों गुबुन आयदायाव फैगोन। दा जोङो गुबै बिथांनि जि दामजु, बे दामजुनि मादाव बिथांनि बुंनाय बायदिब्ला बिथाङा गंगोनाबो दङ बिथांनियाव। गंगोनाखौ दिन्थिनो हागोन नामा? गंगोना माबायदि? जोंथ' नुफेरा नालाय। गंगोना दामजायोना दा बियो? बर'नि गुबै मोनसे दामजु गंगोना। गोबां दं सिफुङाव गैथ'आ खोमा। गंगोनाखौ बिथां मोनबाय। बेखौ दामनो हायो नामा? दामजागोन ना नोंथाङा? अके बरिया। बे जाबाय बर'नि मोनसे दामजु गंगोना। आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो, अदेबानि बे गंगोनाफोरखौ जोङो गोबाङाव दामनाय नङा, नाथाय हारसाफ्रासो जोंनि बे गंगोनाखौ गगना होननानै गावसिनि आंगो खालामनानै लादों। बिहुफ्राव बिथांमोना दामनाय नुनो मोनो। जोंनिया गंगोनाखौ जोङो माबायदियाव बाहायो? गंगोनाखौ जों बोरै बाहायो? माबायदियाव बाहायो? गंगोनाया बर'नि दामजु। दामजुनि बोराय बुरिफ्रा गंगोना आरो गंगनि होननाय जाथोनि मोननै दं। गंगोनाखौ हौवाफ्रा दामो, गंगनिखौ हिन्जावफ्रा दामो। बर'फ्रानो दामखायो। आच्छा माने हिसान दाबाय थाबाय बेयावसो बर' हिन्जावफ्रासो खानायखौ बलायोमोन। गुबै बाथ्रा। दिनै एसामिसनि माने बिहु मोसानाय नंगौ नंगौ बर'फ्रा खोमाना दोनबाय। गावनि असे दामजुखौनो। गंगोनाया बर'नि दामजुथार। खाम, सिफुं, जथा, सेरजा, गंगोना। दिनै जों नुनो मोनबा बिथांनियाव हुबहु गंगोनानि महर माबायदि दामो बिथाङाबो दामनानै दिन्थिबाय। बरिया। गं गं गंगोना गं गं गंगोना दाउदै नांगौ नांगौ दाउदै नांगौ, माइरं नांगौ नांगौ माइरं नांगौ, फैसा नांगौ, फैसाबो गैयाब्ला दाउ गन्द्रानि दाउला दाउखौनो हरदो आइफोर हरदो। बैसागो समाव फैसाबो गैयाब्ला इसिं खनानि आबौ बुद्रांखौनो हरदो आइफोर हरदो। बरिया। बे आबौ बुद्रांखौ ओरै दिहुननानै थाइसे माबानानै ओरै थाइबाय थायो। आरो जोंहा मासेयाव नोंथाङा थारमाने गंगनानि बे दुखुनो जोंनि बर' हारिनि गंगनाया गावनियाव थांबाय। बेखौ मेथाइ नंगौ नंगौ बरिया। सिरगाफा खुरैफा ग्रद लोंगाफा टेवटेव टेवटेव गंगोना दामो। बरिया। लोंगाफा दाखोलाम जोंखौ नुफा माफा, दाखोलाम जोंखौ नुफा माफा, दर फांथे फांथे इन्जुर गब्लंखै दानाय हर नोंसोर आफा। बरिया बरिया। फैन्टास्टिक fantastic culture. Okay okay बरिया. Sufficient, that's sufficient. फिन जोङो आरो बुरखांबावगोन।
बरिया बरिया निजेनो लिरथारो निजेनो कारण मात्र बे मागिनो फैनायफोरा बोरायनिफ्राय बुरिफोरा फैयो फैनानै ओइ जोंनो दावदै नांगौ दावदै मागियोमोन दै दावदैखौ फार्स्ट बिहु खालिनो बैसागु बे दावदै नांगौ दावदै नांगौ बे बाथ्राखौनो दावदै नांगौलै दावदै नांगौ रायजोफोर दावदै नांगौ ओरैल' बुंबाय थायोमोन मेथाइबो गैयामोन बेखौनो आं मेथाइ सुजुबाय बरिया नोंथाङा दि मोनसे बे जोंनि बर'नि अरिजिनेल कालचार बर'नि गुबै कालचारखौ जे नोंथाङा बुरखांदों बर' हारिनिनो गुबै दामजुथार अके दामखौ जों मिथिबाय हिन्जावफ्रा हिसानखौ दाबाय माने खानाय खबाव ओरै थेबबाय नंगौ आरो एसे मा होनोबा ओरै बहननानै दामबाय बरिया जों मिथिनो मोनबाय मिथिनांगौ बाथ्रा आरो मिथियै बाथ्राखौ जों बिथां सनेस्वर बर'निफ्राय मिथिनो मोनबाय एसेयावनो जोङो दसे जों रेस्ट लागोन जिहेथु जोङो दा सिनियर सिटिजेनाव गोलैदों दसे जिरायनो हागोन दसे अके बरिया